हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबलांगोन आरो लोगोसे आसा खालामबावो आंनि भिडिअआव सोरबा गोदान नायदोंबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम अन्नानै लोगोफोर आरो लोगोसे आङो दिनै मा देखायनो हायो आंनि भिडिअनि गेजेरजों दिनैहाय नोंथांमोना अन्नानै जोबजासिम नायबानो जाबाय बिदिब्ला आङो भिडिअखौ आवगायलांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअआव थफादो बिदिब्ला थदो सनाफोर दखानाव थांनो रेडि जाबाय लोगोफोरनो गय जास्रालांसै गय फाथै मादैना जायोहाय बेनो बुरायनाय मानसिना बेखौबो खथ्थ' मोजां मोनदों मादैना हाब मादैया ओंखारबोबाय मादैनि लुक्सा नायला साथा बेसे गिदिर ओइ बेटारि बेटारि मोनबाय थांना थाङा रिक्सा मोनबाय लोगोफोर अखा हानायखायनो बेटारिखौनो मोनलायलायनो नागिरा दे रेल गेटजों थाबायफैबाय आं लोगोफोर रेल गेट थाबायमोनैया गोबावथारसै साइथिंजों जा गोबावसै आं थाबायबोयैया दिनैसो थाबायबोबाय मागि खालामो ओमफ्राय बाजाराव थांदों ओमफ्राय दिनै एसे लोगो मोनबाय मा सुन्दर जाखो जा बिहिरनाय दिनै क'क्राझारा अखा एसे नागारनायनि मैया दाख्लै मानसियानो गैयामोन आंनि दखाननि लांगोना मोखां ओरैबादि अखा हाबायना क'क्राझार टाउनाव आजां गाजां अखा हाबाय नै थागोन ओइ लोगोफोर नायलायनो आंना दखाना माबादि दै सेरमाय फैदों नै मादैया मा खामानि मावो नुदों जि अखा हानानै ड्रेन बुंजोबनानै सिंजों सेरमायना फैयो डाइरेक्ट हाबा हाबनाया ओमफ्राय सेरमायो आरो जारलाहाय जारला मादै दखानानै दैया नै बाल्थिंसो मोनबाय सेरमायनानै माबायदि फैदों मादैनि दखानाव सेरमाय फैयो जारलाथारै आंहा जेरावबो खस्थ' हाबाब सोरलाय बिदि दै सारनांफैखो आइदै नै मादैया बेयावनो गारनानै दोनगोन दैयानो गैया नैबे ड्रेननियानो ओरै सिंजों सेरमायो खोमा बोरैबा रोमो दै गसरनानै फैयो मावनानै जाग्रा मावनानै जाखानांगौ ओरै नङा ओरै माबा माबि जाना होयो फिल्टारासो सरनानै हरनाय लोगोफोर लेथ्रा नङा मालाय एकदम हा सिंनिफ्राय सेरमायबोनायसो फिल्टार बायदि
गाज्रि नङा आरो डाइरेक्ट नङा दैया जाथ'बाय सारबाय थालां दै सारना गालां दे आंनि दखानाव एसे दै हाबफैगोन दै सारनायनि बाखि हरनांगौ आरो ओमफ्राय आयौ थैखागोनसो निल बैलायाथ' निल औ बे मोनसे निल न'आव दानायखौ बे मास्राइस बायदि लकेल दानाय दा साहा कापसे लोंहोगोन आं नंगौ आंनि चेनेलखौ भिडिअ नुहैबाथाय जानायखौ दे सापर्ट खालामनांगौ बिदिनो नै लोगोफोर दैया सेरमाय फैजोब्बाय नै दखान होजाला आं दखान बन्द' खालामनानै थांसै नै दैया माबादि आरो नै बाहेरानिखौ नायलाय नुदों आं दखान सेराव बेसे गिदिर दै देरदों बाना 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 जाजोब्बाय नै बाहाय दखान होजाबावो थांसै आं न'आव होला बाना जाजोब्बाय गैला बिसिना दखाना हाबजोब्बाय नै बिसिनाथ' हाबजोबबावबाय नै आंना हाबबावासो नै आंना बिराद गोजान दं हाबा बिसिना हनै हाबजोब्बाय ओरैहाय हाबजोब्बाय नै बिसिना गाहायना जों लागो क'क्राझारानो दं माबायदि बाना जादों गैला बाना जाजोब्बाय नै आयौ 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 थांसै लोगोफोर दखान होजाला देनजार देरखाबाय सानसे हाखाबाय अखाया सयथि आयौ देनजार देरखाबाय बाजार रडजोंबो जा लोमखोजोबखाबाय नै लामाया ओरैहाय बाजार रडजों लामाया मोनसेबो नायजाखाला दै देरजोब्बाय फैबायलां दखान गारनानै फैबाय सोर होबाय थानोसै एथ' अखायावलाय कास्टमारबो गैया माबो गैया खय थाखा खान्थाला माबायाव मोनसे हरदोलाय जोंहा मनाबो लाबाय ओइ बेगरालाय बेसेबां खान्थाल बेगरा केजि ना मा आयु फवायावनो बे खान्थाल बेगरा आधा केजि नै लोगोफोर जा देरखाबाय दैया नै जों लागो हाग्रा लामाया बेनो न'आव मोनफैबाय आं नै गामिनि लामायाव जि हाखाबाय दिनै आयौ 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 गामियावबो टाउनावबो गासिबो बानाजोब देनजार स्पिड दैया नै जा स्पिड जा देरखावला जोब्बाय हनै बिसिना न'आ लोमजोब्बाय दां न'आ लोमजोब्बाय खोमा बैसिना खस्थ'बाबो भिडिअ खालामबोबायहाय आखाइफ्रानो नै जायगायानो जाला नै लोगोफोर खान्थाला लाबोबायबो जानोसै नै सामब्राम गुफुरजों बानलु गोरानजों होफानोसै मादैया खान्थालखौनो दिनैसो फार्स्ट टाइम जानो नागिरदों जि गोथावखा बे खान्थाला फैगोनसो बोरैबा रेवा गिदिर गिदिर गोमो मोजांथार नै लगे लगे खेल लगे लगे फ्रेश लाबोबायबो जाफैबाबो अखा हानायाव जि खस्थ' फैबाय आङो मोजांखा बानलु गोसाथार
बिदिबा लोगोफोर जाबाय थानोसै नोंसोरजों जाथ'ला लोगोफोर आंहा थास' बिबारजों अमा बेदर बानलु गोरान लाबाय ओमफ्राय नै खान्थाल बेगरजों दासो मोनथारदों एकदम अमाजों लागायबावबाय खान्थाल बेगरजों अमाजों आरोबाव आयु गुदुंथारलै जि गुदुं जानो लुगैनाया थैखानोसै खान्थाल बेगर आयै मासि गोथाव मोनो आं खान्थाल बेगर गुदुंथार जाखांबाय नों मालाबा नों नोंसिनथारगौ गोथाव जाथारदों लोगोफोर थास' बिबारजों औ थास' बिसं होनबाय थाबाय आङो थास' बिबारजों अमाजों गोथारदों फिसाजो गिदिरा जानाया बेहा थास' बिबारनि थास' आथिंनि बिराद माबाथार बिमाथार थास' माथ्र बिदि जायो बे थास' बेदर आथिं गाबोन आथिंखौ भाजा जागोन ना दालि जहल संसै थास' आथिं भाजा बरिया नै लोगोफोर दहाय अखा सिजानाय दै सारनाय टाउनाव थांनाय मेंनायनि अमा बेदर बिहरनानै जालायबाय आङो दिनै खान्थाल बेगरा एसे मार हाबावनांगौ दा बिराद गोथावखालाय थास' बिबारा बे थास'खौ जाखोना जाला जादों जादों माथो मेल्ला होनोसै थास'आ थै सोदाङो प्रेसारनि थाखाय मोजांसो आइरन मोनोनो माबा मोनोनो थास'आ नंला नै लोगोफोर मोनसे खोथा हा आं दिनैसो कमेन्टखौ नायदों दाख्लै ना सल हमनायखौ सोरबा सोरबा होनहरदोंखि आंखौ नाखौ बायनानै लाबोनानै दोनहैनानैसो हमदों बिदि होनदों फाग्ला फाग्ला बिदिसो जाबाय बायो बाया मोजोमा बांगाल जाबाय आरो आं बिदि फल्स खामानि मावनो देग्लाय खम मोनबावदों नोंसोरो अबेबा जायगानि ना मोननाय बायदि नुगौमोन ओरैबायदि ना फिथिख्रि ना मला ओरैबायदि जोमै बायदि दावनाय मोनोमोन देग्लाय ना गैयियावसो भिडिअ खालामफ्लांदों आं थांनाय बोसोर बै बोसोराव ओरैबायदि नानि बानाखामोन देग्लाय दैबो गैया नाखौनो गैया मोनाखै बेलाय मा ना बाल्थिं बाल्थिं ना बोखाङो जों आंना फर्स नङाथ' खामानिया आसलिजोबसो